लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ जों दा बानायगासिनो फान्थाव आलु आरोना। नोंथांमोना नायलांबाय थादों माबायसा बानायगोन। जोंनि भिडिअआ रिस्कि दिनैल' डेन्जारेस जागोन। बिदिनो दाब्रु लाखादो। फान्थाव आलु, ओमफ्राय बेयाव जाब्ला बाहाय बांला जाया जों थारमाने। बिलाहिबो होगोन, फुरा सारायसे आरोना। बेखौ माबायसा बानायगोन नोंथांमोननो देखायबाय थागोन जोंनिया। एरनो हालिया आरो। दा एरनो हाथ'ला, आं केमेरा हमबाय नालाय, ओमफ्राय बिथाङा दा एरसिन आरोना। नोंथांखौ देखायथ'ला, बिथांमोन रेसिपिखौल' बानायनो थांसै, नोंथांमोना नायलांबाय थागोन। रेसिपिया जाहैबायनो मा होनोमोन? बिहारि बेसे। बिहारि। मैयानिया पान्जाबिमोन, दिनैना बिहारि। आं भिडिअखौ खेबसेनो होसिगोन, पान्जाबि आरो बिहारि रेसिपिखौ नोंथांमोना नायलांबाय थादों। बिलाहि सिलाहि खेबसेनो होखाजोबना लाबाय बिथाङा। माबायसा बानायो आंबो नायनोसै। बिहारि रेसिपिखौ जिहेथु आंबो बानायफेराखै, बेखायनो आंबो सोलोंना लानोसै, बिथांनिफ्राय सोलोंना लानोसै आरोखि। फाख्रा सिख्रा गोजा गोमो सब। औ, सब नुजोबगोन। दानिया बेनिफ्राय हालदैखौबो होनो नांगौ। हालदैबो होखागोन। औ लोगोफोर, हालदैबो होखायोनो। माबायसा संगोन मिथिला आरोना। जोंहा बे हालदैया रान्दिनि बिथां। बेसे होब्लाबो माने गोजा नुयो। एसेल' हरदो ओरैनो खारसार। वाव, आरोबाव बाथोनखौबो बानायगोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो फारि फारि नुलांबाय थागोन उतम स्वर्गियारिनि भिडिअखौ। रेसिपि। रेसिपिखौ। फान्थाव बिलाहि आलु एवनाया जाबाय लोगोफोर, नै बे जाखाबाय आरोना। आं गथा एवफ्रामगासिनो, मैथाजों संहांगोन, मैथाजों गरम बोथोर गथाजों मैथा जागोन। जों दिनै बेखौ एवफ्रामखांबाय, ओमफ्राय बे गोथां दंबावो, लोगोसे एवफ्रामना दंबावो आरो लोगोफोर। ओमफ्राय नैबेयो आं बेखौ दा एवफ्रामगासिनो तावायाव। दा गरम बोथोराव मैथाजों जानांगौलै लोगोफोर। दानि लोगोफोर होनदोंमोन ना मैथाजों बे पंकज नाखौ संहांगोन होननानै, नोंथांमोना नायबाय थादो। माने सिम्पोल सिम्पोल आरो एख' होआ माने। संगासिनो जोंनिया रान्दिनि मेदामा। ओमफ्राय नैबे बानलु, सामब्राम गुफुर, मा होबावदोंमोन दिनै? मरिच होदो नावमान ओरैनो। नावमान ओरैनो मोदोमखांनायनि। माने नोंथांमोना फारि फारि नायलांबानो माबायदि आइटेम जागोन नुलांबाय थागोन आरो। हाना होखाबाय, एवफ्रामनायावनो होखागोन आरो ना मैथाखौबो। आं आरो गोदौनायावसो होखागोन नामा सानदोंमोन। मैथाखौ होगासिनो। बाहाय रबनांगोन ना। खोबना होबाय, नाखौ होखानोसै। माबायसा जायो नोंथांमोना दा लास्टसिम नुगोन। दिनैनि भिडिअखौ आं माने ससे ससे लाबाय थायोमोन आरोना, ओमफ्राय दिनै फुरा फुल देखायनोसै आरो नोंथांमोननो। दिनैनि मैथाजों नाखौ नायलांबानो हमना मोनसिगोन। बिराद टेस्टि जाखायो मैथाजों नाजों। मिसिं जाखाथारो आरो संनो रोंबोला। आरो इ आइटेमा जेनेबा नेपालिफोरनि ना बर'नि आइटेम संदों नोङो? बर'फोराथ' बिदि पियासफोरखौ एवफ्रामामोन खोनायोमोन न? एवफ्रामो, एवफ्रामबाबो माने ओरैबायसा बर'निबो नंथारा, माने नेपालिनिबो नंथारा खालामथारबाय आरो आङो ओरैनो माने बाहाय सिम्पोल। जोंहा बाबुआ मानो होनबा आदानि फिसालाया बारा ओरैबायसा मस्ला उनु जानो हाया नालाय। आं बारा मस्ला जानो हाया। उदैनि कमप्लेन। औ, एसे सिम्पोलैनो बानायदों आरो ना। माने बिथांमोना बिराद मस्ला जायो, ओमफ्राय आं बारा जानो हाया नालाय, ओंखायनो मस्लाखौ खम होनो होदों आरो। माने नायलांबाय थादो। बे जाबाय थतमानि नाफाम बानायनायनो, ओमफ्राय बिलाहिजों बानायहांदों आरो ना आनैया। ओमफ्राय नोंथांमोना नायलांदों, आंबोथ' बानायफेराखै। ओमफ्राय नैबेखिजा पियास बानलु हागासिनो। नेपालिनि जागोन आरोना बानायनाया, नेपालि साइसनि जासिगोन बानायनाया। नायनोसै माबायसा बानायो, नोंथांमोनाबो सोलोंना लानो हागोन भिडिअनि गेजेरजों। आंबो सोलोंना लाखानोसै दिनैनो। बानलु होबाय बेयाव, जाहाथे जेबो जायाखै। आंनि बानलु, पियास, बेनिफ्राय दा होगोन। बाथोन खालामहांदों। मायो माबा रं रंबो होजासिगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो उनाव जोबसिगोन आरो होबावबाय बानलु देनाय, सामब्राम गुफुर देनाय फुरा होखाजोब्बाय। आरो होखायो नामा एवफ्रामनायावनो? आरो दै होनासो होगोन नामा? मा नाममोन? फटल। फटमा बानायनायनि माबानि नामानो फटमा जोंनिया। जेनेबा बेगरा, बेगरनि नामा फटमा। फटमा बेगरजों बानायो आरोना। रुयो, रुनानै माने फेसावो आरोना। इसको नेपाली में बोला जाता है सुरखी। सुरखी है, अच्छा है। आरो जागोन, माने बेखौ बाथोनसो खालामगोन आरोना। दायो चेन्ज जालांजोबगोन कालारा, नायलांबाय थाबाथ' नुसिगोन आरो। बाय। एरखेजोबजाबाय आरोना गासैबो। এইটো ফিল্মৰ এক্টৰ হয় নে নহয়? ইয়াৰ নাম কি আছিল? माने इयो बाथोन रखम जासिगोन आरोना। फोरानबावगोन आरो इखौ दैखौ ना फोरानबावगोन। पान्जाबिनि माबा बानायगासिनो खाना, बेयाव होदों बयलार, आलु, बिलाहिबो होदों नामा? बिलाइ होआखै, दा होगोन। बिलाहि होआखै, गाइखेर राखाबाय आरोना। नै थगायदो सानदोंबा गाइस, नै गाइखेर राखा आरोना, गारबाथाम होखाबाय नै। मोजां जाखागोन आरो होनना बुङो। बानाय बानायखौ बुंनो। येस, गाइखेर दाखानि। थांखादों। मा जा पान्जाबि? गथ'आ फरिखा दोङो। बे जाबाय पान्जाबि रेसिपि आरोना, पान्जाबि रेसिपि बानायगासिनो लोगोफोर। ओमफ्राय बिलाहिबो होगोन आरोना। गाइखेर दाखाखौबो होखांबायमोन, ओमफ्राय नै दा बिलाहिखौ हाना होगासिनो आरोना। बे जाबाय पान्जाबि रेसिपि। गोखै बेगरखौ गाराबानो नामा? बेगरखौ गारलाया। मार गोखै जायाथ'? মই অকণমান। पान्जाबि रेसिपि गाइसमोन। आं फार्स्टनिफ्राय लानो मोनासै आरोना, माने एसे बेस्थ' दंमोन, आं रानिखौ सिखायदोंमोन, बेनिखायनो देखायस्लाबनोसै। नेक्स्ट भिडिअआव फार्स्टनिफ्राय भिडिअखौ लाबोसिगोन आरोना, माबाफोरनिखौ पान्जाबि संनायखौ नोंथांमोना नायबानो हमना मोनसिगोन। आरो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'सै। Thank you so माच लोगो, भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। आरो जाय जाय भिडिअखौ नायाखै, साबस्क्राइब खालामदो दे अननानै। नै नाय पान्जाबि रेसिपि। दुन्दिया सुन्दिया होनांगौ। आरो बेयाव दुन्दिया होबावगोन लोगोफोर। दा दोनथ'बावबाय।